हा पान्दुब हेल' लोगोफोर नै जों आरो मोनसे जायगायाव फैलायबाय बे जाहैबाय पान्दुब दालांनो नोंथांमोननो खोन्थालांसै आङो नै ओरैजाय जों इजों फैदोंमोन एबार ओरैजाय थांसै बे दालांजों ना नै बिदि दालां थाबायनांगौ मा दालां बेखौ पान्दुब ओइ सोमोनायबाय जोंनि मानसिफ्रा औ आरो दङ जावसो गोलाव ना हा दैज्लाङाव माबायदि दै जायोलै बेयाव बे लोंजोबो बिदि थाबायना बेयो ना बेखौ बारनो हायाना एसे हायाना लोगोफोर सिमफ्राय नै बेबायदि दालां थाबायनांगौ उलुनि ना इयो उलुनि मा होनदोंमोनलाय औ एक नं जामुगुरिसो इयो नाय जायगाफोरखौ नाय माबायदि खोन्थालांसै नोंथांमोननो नै इदि लोमजोबो माने फैबाय था दैज्लाङाव इफोराव लोमजोबो ना लोमजोबो लोमनो हाया ओइयाव मोनथाम जाबसोबाय दै थांनायनि बेखौ लोमजोबो ना नाथाय न'नि कन्डिसनफ्रा माबायदि नै लोमजोबदों बालागोजाना बे गासिबो दै लोमजोबनाय ओरैबायदि जायगा नाथाय जोंना रानिया माबायदि सिगां थाबायदों बारे रानिजों हाया जोंना हनै सिगांसिनथार रानिया जुथा खुबाय दालां मोनसे दंबायोना आरोबाव मोननै दंबायो खिन्थु नाफोरखौ ओरैबायदि मोनगोन बायदि मोनदां एसेयाव थांग्रोना सेन्देल मोनलायबायनो हाबाय नोंखाय नै माबायदि जाना दं न'नि कन्डिसनफ्रा दै लोमनानै बे मा मन्दिर शिब मन्दिर बेना बेफोर ना फबजोब्बाय होनना हमना लादो ना फबजोब्बाय दायोलाय नै लामाफ्रा माबायदि बे माने जाहैबाय दैनि प्रटेक्सन गाइडलाइनमोन बेयो न'फोरनि कन्डिसनखौ नायोबा ओरैबायदि दुखुनांथाव नुयो हनै दैजों माने फबजोबनानै दङ एसे अखा हाबानो दै फैयो होनना बुंदों बेजोंहाय माने दैनि लामा बायदि स्टाइल जानानै थाबाय आरो ओरैजाय माने दैयारि खर'खै दंनो ओमफ्राय एसे अखा हाबानो माने दैया ज' जानानै फैयो जाहैदोंमोन उफाय गैया माथो खालामनो दा न'आ बेयावनो जाबाय जेला थानांसिगोन ओंखायनो जायगाखौ फैबाय नायनो होननानै माबायदि जोंनि किसुमान माखासे बर' मानसिफोरा माबायदि जायगायाव रायजो जायो जायगाफोरखौ नायबाथ' बारा माने मा होनो बेखौ दैब' बायदि नङा खिन्थु एसे दैनि सिदा जायो खोमा खर'निफ्राय दैया फैयो जोंना रानिया हनै माबायदि थाबायदों सिगां मेङाखै खोमालै रानिया सिगाङाव थाबायबावो रानिया फैयै नै जों मोनफैथारसिगोन बेनो लास्ट दालां होनना बुंदों जोंना रानिया माबायदि थाबायदों मेंनोनो रोङै बायदि थाबायखादों मोजांसो मोनदों बे थाबायनो जायगाफोरखौ फैनानै मोजां मोनदोंमोन आङो नै जोंना फिसाजोआ मेंबायनो गरमजों माजों थाबायनायाबो बिसोर सानैयाबो नैबे आइथिंजों गेदेर नैबेबो जा बिथिंजो
ओमफ्राय बै फैबाय थानाय सालथे बे जाबाय सालथे सालथेया ओरैबायदि मिस्टिकखा जायगाफोरा खिन्थु स्रां स्रां मोजांमोन ओमफ्राय दा मा दैयासो एसे गिदिर खालामनानै मानसिफोरखौ डिस्टार्ब खालामदों ओरैजाय नै दा जों बिहाव मोननाव हाबफैबाय बिहाव मोननावनो ओरैबायदि कन्डिसन जाना दङ नै साबडिग्रि खासियो माने मा जायो दैलांबाल' दैया फैयो होनना बुंदों खिन्थु मेसेङाव जेबो दैनि प्रब्लेम जाया मा अखानि दै आरो अखानि दै माने ओरै दैमा मोनसे दङ होनना बुंदों बे दैया माने ओरै नारखोबोयो अखा हाबाथाय बे दैयानो उसुबिदा खालामफैयो ओरैबायदि जायगा जाबाय नालाय जोब्बाय बेयाव एसे गोथौमोन बिराद गोथौमोन जाहैदों दैलाङाव दैजोंनो हाब्रु आरो दै फैयै फैयै बिराद कन्डिसन माने मा बुंबावगोन आरो दैनि थाखाय बिथांमोना ओरैबायदि खस्थ' खालामनाय जाहैदों जोङो नै दा मोनफैबाय ओमफ्राय दसे जिरायनोसै जिरायनानै साहा लोंनानै जोङो थांनोसै होनदोंमोन आरो फैला होननानै नैबे जाबाय जोंहा बिखुनजोनि बिनानाव जोंहा आइखुनजोनि बिनानाव आरो बेयो बोसोरा बेबो बुरै जाबाय ओमफ्राय नैबे जाबाय जोंहा आइखुनजोनि फंबाय गेदेर आरो नैबे फंबाय सानै फैदों सालथेया थाबायनानै मेंबाय गोलोमलाबाय खोमालै सालथेया खानायाबो मेंबाय खाथि फैनानै जायगाफोरखौ फैनानै मोजां मोनदोंमोन आङो नै जोंहा बिखुनजो बिहाव जोंहा आइ बिखुनजोनि फंबाय गेदेर आरो दा माने जायगाखौ फैयै नायफैदों जेला नायलांखादो होनना बुंनायखाय फैबाय आरो नै दैनि थाखाय माबायदि न' बानायना लानांगौ जादों दैयाथ' बे न' सिङाव लोमजोबो नालाय बेनिखायनो माने बैसां सिङावहाय बैसां सिङावलाय न' सिङावनो माने मा खालामना लादों बिसोरो बैसां खालामनानै न'आ गासिबो लोमजोबनाय बे गासिबो ओंखायनो बिसोरो मा खालामदों न' सिङावनो बैसां बानायनानै ओंखाम संग्रा आरो बेयावनो जाग्रा आरो गेजेराव जाहाथे माने दैज्लाङाव दैया न' सिङाव लोमफैबाबो बिसोरो माने बे बैसां सायावनो सङै जानो हानाय केपासिटि बिथांमोना बानायना लानांगौ गोनां जादों नङाबा नैबेयाव गासिबो लोमजोबदों होनना बुंदों ओमफ्राय आं माने एबारनि दै लोमनानै नै दा दैनाव खोन्थादों बे आखाइ थुनायसिम जादों न' सिङाव नैसिम दैया एबार न' सिङावनोसिम लोमदों होनना बुंदों ओंखायनो माने बिसिजों समान जुदि दै न' सिङाव जुदि दैया लोमोब्ला बिथांमोना माने संनाय खावनाय आरो उन्दुनाय उसुबिदा जायो बेनिखायनो न' सिङावनो बेबायदि बानायनानै लादों बे बाथौफोरखौबो लोमजोबो दैया जुदि फैयोब्ला ओरैजाय बाख्रिया दङ बाख्रिया माने गोजौखा नालाय बाख्रिसिम लोमनो हाला आरो ओंखायनो बिहावजोआ जोंखौ लिंहरबाय थानायलाय फै जोंनि न'खौबो नायफै जों माबायदियाव थायो होननानै बुंनायलाय जों फैथारबाय आरो एसे गोजानबाबो थाबायना फैबाय गारिखौ एसे गोजानाव दोननानै खमसे खम आधा किल'मिटारनि गोजानाव जों गारिखौ दोनबोदों खिन्थु जायगाया माने दैजों लोमनानै बाला फैनानै मोजां जादों आरो